खन्थाइनि मुं आं नोंखौ मोजां मोनो। आं नोंखौ मोजां मोनो बेदि होननानै नों आंखौ दासान्दि आं नोंनि सोलेरनि लबैसोला होनना। आथिखालाव आं नोंखौ मोजां नाङाबो जानो हागौ, बेयो जाबाय सवाबनि खोथा। खोथायाव बुंनाय दङ जे दैज्लांनि बोथोर आरो हिन्जावनि गोसो माब्ला सोलायो मोदैयाबो हमनो हाया होनना। आरे आंलाय सोर बेफोरखौ बुजिनो? बेदि होननानै नों दासान्दि आं नोंनि खोथा सानालासिनो थागोन? हायाव सना हाया, नोंनि बे मेहेर गोनां मेगननि नोजोर, हायना गोनां मिनिनाय गले गले गोसोआव सौग्रावफैयो सना सौग्रावफैयो। नांगौ जायोब्ला नों गोजानावनो था, आंखौ राव दाहो, आंनि फारसे दानायहर। नाथाय नोंनि खोथा साननो नाङा आंखौ दाबुङो सना, आंखौ दाबुङो। गोसोनि बबेबा मोनसे खनायाव गाज्रियैनो जोखोम जाहोयो सना, जोखोम जाहोयो। मानोना आं दि नोंखौ मोजां मोनो।